बिनालानाय माने बिबानखौ मोनसे राजखान्थिनि लामाजों बेंखनना लाबोनानै बिबान लानाय माने जों बिथांखौ जों मिथियो दिनै जों माखासे बैसो जाबाय जों बे उन्दै समनिफ्रायनो आफादखौ मोननानै जों मिथियो जे बिबान बिनालानाय मानसिफोरा जों गामिफोराव जों नुनो मोनो बा जिल्लाफोराव बेफोराव नुनो मोनो खामानि मावनो हाया बिथांमोननि थांखियानो बेलेग बिबान लानाय थांखियानो बेलेग बे थांखिया बेलेग सोमोन्दै थांखि बा जेखि जाया दा आंखौ फोरमायबाय जों नाजागोन थांखि लादों बिथां गाहाय नेहाथारिया जोंखौ दाबिनि मोनसे ओंथि होबाय जे नोंथांमोना जोंखौ लिंहर नोंथांमोना मोननै फैलाबो खौसे जानो थाखाय जोंखौ लिंहर जों मिरु आफादनि बय बिबान बिफान फैगोन जोंबो दुखु नांगोन जे बिथांमोना जोंखौ लिंहरनायानो नङा जों जे गोरोबहोनाय दलहा गामि बिथांमोना बेवहा बै खालि आफादनि गासै बिथांमोना लाइजाम लिरनानै थांनोबो बिथांहा हौवाजों खालामना दं आरो बेयो जों दिनै बेबायदि मोनसे जोंखौ दुलाराय बाथौ अनर्थ जोंखौ माने जोङो बै खालि सारि खनसे लायनांगोन बेवहाय धोरोमारि बिथिङाव खामानि मावलांनो दङ आरो बिथांमोना जायखिजाया बिथां जोंनि गेजेरावहा बेनि सिगांनि आफादाव थादोंमोन बिथां सावरायनाय दं आरो बे सावरायनायनि गेजेरजों नगाव जिल्ला बाथौ धोरोमनि आफादगिरि जेराव रायजो राजाफोरनो बिथांखौबो जिल्लानि सिङाव थानानै प्रग्रामाव बिथां लेखायाव बिथांखौ जों फुङावनो कन्टेक्ट खालामदों नेहाथारिया निमाहानि बे गेजेरजों हिसाबै गथायनायनि जोंनि गेजेरजों मानखौ लाखिनानै जोंनि खामानि मावनो थाखाय रादाय होदों आरो बेबायदिनो जोंबो बाहागो लाफैनो मोनदों आरो बेयो मरिगाव जिल्लानि जिल्ला आफाद हिसाबै मोनसे गोजोनथाव खौरां मानो होनबा खौसे जानानै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना दिनै बाथ्रा गोजोनथाव